हेलौ लोगोफोर, गिबियावनो गोसो गोरबोनि खुलुमनायखौ नोंथांमोन बयनोबो बावहरग्रोबाय। दा दिनै नोंथांमोनजों मोनसे इम्पोर्टेन्ट टपिकखौ लानानै सावरायनो नागिरदों आरोना। दा बे बाथ्राया जाबाय मणिपुराव जानाय जि जाथाय बेखौ जों बयबो नुगासिनो दं, नङा होमबा? बे जाहैबाय मणिपुराव जोंहा मोननै हारिनि गेजेराव गिलु बालु दाङाबाजि जागासिनो दं। न' सावलायनाय, बुथारलायनाय, होसोलायनाय बेफोरबायदि जागासिनो दं आरोना। आरो बिनि गेजेराव दुखुनांथावसिन मोनसे जों भिडिअ भाइरेल जाबाय थानायखौ नुनो मोनदों आरोना। दा बेनो जाहैबाय मोनसे हानजाया गुबुन मोनसे हानजानि साथाम आइजोखौ फुरा जि जोमखौ खुहोजोबनानै लांथियायै लामा लामा लाबथिंनाय, दाबसे जायगायाव लांनानै जिनाहारि खालामहैनाय, बे दुखुनांथाव मोनसे बाथ्राखौ बा भिडिअखौ जों नुनो मोनदों आरोना। थारैनो बियो जोबोद दुखुनांथाव, मुगैथाव मोनसे जाथाय होननानै जों साननो गोनां आरोना। दा बिथांमोननि गेजेरावहाय मानो बे गिदिरथार दाङाबाजिया जाखो? बे दावहाया मोननै हारिनि गेजेराव जादों। बे जाहैबाय मोनसेया कुकि हारि आरो गुबुन मोनसेया जाहैबाय मेथै हारि। कुकिफोरा बै मणिपुरनि एसटि, बिथांमोना बै जायगानि थागिबि। मेथै हारिफोरा जाहैबाय नन एसटि। कुकि जाथिया हाजो ओनसोलाव थायो आरो मेथै जाथिफोरा हायेन ओनसोलाव थायो। कुकि हारिफोरनिख्रुइ मेथै हारिफोरनि सुबुं अनजिमाया बारा, आरो बे सुबुं अनजिमाया बाराखायनो बिथांमोना फ्राय बे मणिपुराव पलिटिकेल पावारानो जा बा डेभेलपमेन्टआनो जा फ्राय बिथांमोना मेथै हारिफ्रानो लानानै दोनदों आरोना। कुकिफोरा जेराव थायो बेवहाय बै मेथै हारिनि मानसिफोरा बै ओनसोलाव हा बायनानै थाहैनो मोना। दिनै मेथै हारिफोराबो जोंनोबो एसटि नांगौ होननानै सरकारनियाव डिमान्ड होगासिनो दं आरोना। आरो बेवहाय अलरेडि जायफोरा कुकि हारिफोरा एसटि जानानै दंखायोखाय, जाहाथे आरोबाव गोदानै बिथांमोना एसटि जाबावोब्ला बिथांमोननि जा एसे मोननाय, बे मोननायाबो गोमागोन। बेखौ साननानै कुकिफोरा मेथैफोरनि एसटि जाजानायखौ बाजायो आरोना। दा बिनि गेजेरावनो तर्क बितर्क जानानै, होबथालायनाय जानानै बे दावहाया जानो मोनदों आरोना। बे दावहा जानाया एसेबां दिन बारलांबाय, एसेबां दान बारलांबाय, नाथाय बेखौ सरकारा समाधान खालामनो हायाखै। समाधान मानो खालामनो हायाखै? गोबां समाव जों नुनो मोनो जे सरकारा बेफोरबायदि जाथायाव इमान गुरुत्व होनानै खामानि मावा। सरकारा जेराव जेराव गावसोरनि पलिटिकेल इन्ट्रेस्ट, पलिटिकेल बेनिफिट, पलिटिकेल लाभ जेराव जेराव थायो बेवहायल' खामानि मावो। बाखि नों थै थां जि जा बेखौ बिथांमोना जेबो गुरुत्व होआ। ओरैबायदि दुखुनांथाव बाथ्रा। बे देशआ डेम'क्रेटिक कान्ट्रि होनना बुंदों। बे देशआव गान्धी बायदि अहिंसाखौ फल' खालामग्रा, अहिंसानि मोन्थोरजों खामानि मावग्रा गान्धी बायदि सासे गिदिर नेताया जोनोम जादों। जाय गान्धीजिया नन भायलेन्स, टटेलि पिसफुलखौ मोजां मोनग्रा सुबुंमोन। दिनै जोंनि सरकारानो जा, पाब्लिकआनो जा, जों बयबो पिसफुलियै गोजोनै थांनानै थानो नांगौमोन। नाथाय बेफोरखौ जों दिनै नुनो मोनाखै। सरकारा दिनै बेफोरनि सायाव जेबो गुरुत्व होआखै, जों बेखौ नुनो मोनदों आरोना। दा आं बै मणिपुरनि जाथायखौ लानानै दिनैनि भिडिअनि फैनायनि ओंथिया मा? बे जाहैबाय बै जाथाया, बै दावहाया जाहाथे जोंनि बे आसामनि गेजेरावबो, बर'फोरनि गेजेरावबो दाजाथों। दिनै जोङो साननो गोनां जानानै फैयो जे बै जाथाया जोंनि आसामनि गेजेरावबो, बर'फोरनि गेजेरावबो जागोन नामा, एबा जानायनि सम्भाबना दं। बेखौ जोङो बयबो हुसियार जानांगोन, सांग्रां जानांगोन। मानोना दिनै जोंबो बे आसामाव एसटि हारि जानानै दङ, आरो जों एसटिफोरा जोबोद खम सुबुं अनजिमानि दङ। आरो जों सरकारनिफ्राय जि मोनगासिनो दं बेयो जोंनि थाखाय थोजासे नंखाया। बुंनो थाङोब्ला जोङो दाबो थोरसियाव उदै बुंजासे ओंखामानो गैया जोंनाव। आरो दिनैबो जोंनि आसामाव मोनद' हारिया बेसेबांबा बुरजा सुबुं अनजिमा, बिथांमोनखौ कौटिजोंसो हिसाब खालामनो हायो। दिनै बेबायदि सुबुं अनजिमाया दिनै जोंनि आसामाव गोदानै एसटि बिगासिनो दङ। जों साननो हायो बा अनुभब मोनसे खालामो जे बिथांमोना आसामाव गोदानै एसटि जायोब्ला बै थाखानाय एसटिफोरनि जि एसे मोनदोंमोन बैफोर गोमालांजोबगोन, बिथांमोनजों सेजाजोबनाय जाहैगोन। आरो बेखौ लानानैनो दिनै जोंनि आसामनि ट्राइबेल आफादफोरा जि गोदान एसटि जानो नागिरगासिनो दं बेखौ होबथानायखौ जों नुनो मोनदों, बेखौ होबथागासिनो दं। आरो बेबायदिनो जोंहा बे आसामनि ट्राइबेल संघनि सासे बिबानगिरि, सासे बर' दैदेनगिरि, बिथां आदित्य खाख्लारि, बिथाङा ट्राइबेलनि जानानै ट्राइबेलनि बेसिसाव
माखासे खोथा बुंदों आरोना गोदानै एसटि होथावो होथावा गोदानै एसटि जायोब्ला थाखानाय एसटिआ मा जागोन सोर एसटि मोनथावो सोर एसटि मोनथावा बेफोरखौ लानानै मिडियानि सिगाङाव खायसे खोथा बुंनायखौ जों नुनो मोनदों आरोना दिनै बेखौनो जायफोरा एसटि बिगासिनो दं एबा जोंनि आदिबासि फंबायफोरा बिथांमोना दुखु मोनदों आरोना बेखौ होबथानायनि थाखाय आरो आदित्य खाख्लारि बिथाङा दिनै बर'खाय दिनै आदिबासि भाइफोरा प्राय बर' जाथिखौ मोनसे टारगेट खालामनाय बायदि जों नुनो मोनदों आरोना गोबां आदिबासि दैदेनगिरिफोरा माने बर' जाथिखौ टारगेट खालाम खोथा बुंबाय थानाय जों नुनो मोनदों आरोना आरो सासे जोंहा आदिबासिनिनो जे प्रदीप लाख्रा होननाय बिथाङाथ' जोंनि बर'नि नंखाय हिस्टरि बानायनानै जिबायदि जानला मोनला खोथा बुंबाय दम होबाय नङा होमबा थ' बे जेबो नंला दे नाथाय बिनि गेजेरजों सानसे नङा सानसे जोंनि गेजेराव गिदिरथार बेबायदि मोनसे लाजिनांथाव बा दुखुनांथाव जाथायफोरा जोंनि गेजेराव जागोन नामा जों बेखौ मोनसे सन्देह खालामनो हायो आरोना प्रदीप लाख्रानि बे बाथ्राफोरखौ नायोब्ला बिथाङा माने इनकारेज खालामगासिनो दं दा गावसोरनि आदिबासि फंबायफोरखौ नङाबा नंखाय हिस्टरि खोन्थानानै माबायदि जानला मोनला माने गावसोरनि हारिनि गेजेराव माने खिथु अर सावना होनाय बायदि खालामगासिनो दं आरोना दा बेबायदि बुंनायनि थाखाय बै प्रदीप लाख्राया हरसेनि गेजेरावनो माने बिथांमोननि जाथिनि गेजेराव माने सुपार हिर' जाहैदों आरोना नंखाय खोथाखौ बुंनानै बेबायदि गिदिर हिर' जालायनायब्ला जोंनि गेजेराव लासैनो मा जानो हागौ बे मा महर लानो हागौ नङा होमबा बेनिखायनो जों बयबो सांग्रां जानांगोन जाहाथे जोंनि गेजेराव बेफोरबायदि गिलु बालु दाङाबाजिया जाया जेननाय देरहानायखौ जोंनो मानो नांगौ नङा होमबा जोंनि गेजेराव सान्थि थानो नांगौ जों गोजोनै थांना थानो नांगौ दिनै आदिबासि बिदा फंबायफ्रा माबा मोनसे मोननांगौ मोन्थों नङा होमबा बिथांमोना जौगानांगौ जौगाथों जों बेखौ बाजाया जों बिथांमोननि जौगानायखौ मेगन साया नाथाय बिथांमोननो माबा मोनसे होनायनि मुङाव जुदि जोंनो खहा जायोब्ला जों बेखौ एसे सानो आरो नङा होमबा थ' बेफोर जेंनाफोरखौ जों रायलाय होनलाय जोंनि गिदिर गोलावफोरा लिडारफोरा बयबो बिथांमोननि लिडारफोर जोंनि लिडारफोर सरखार गासैबो जयै खौसे सावरायलायनायनि गेजेरजों जों बेखौ समाधान खालामनो हायो नाथाय सरखारासो जोंनि पाब्लिकनि सायाव माने गेम गेलेबाय थायो गावसोरनि फैसानि थाखाय फैसानि लबाव गादिनि लबाव बिथांमोना माने भटनि लबाव पलिटिक्सनि थाखाय बिथांमोना माने पाब्लिकफोरखौ लानानै गेम गेलेबाय थायो आरोना बेनिखायनो जों बयबो पाब्लिकफोरा जों बयबो जायहा इसु दं जायफोरा जेंना दं गासै लिडारफोरा गुबुन जाथि जनगोष्ठीनि लिडारफोरा खौसे ज' जानानै सावरायलायनो नांगौ मणिपुराव जानाय बै जाथाय जि दावहा बेफोरबायदि दावहाखौ बर'फ्राबो मोनबोबाय बर'फ्राबो गिलु बालु दावहा नांबोबाय गोबां मानसि थैबाय जायफोरा थैबाय जायनि न'खराव थैबाय जायनि न'खरा भिक्टिम जाबाय बिथांमोननि गोसोआवसो दं दुखुआ माबायदि बेनिखायनो जों जाहाथे जोंनि गेजेराव बेफोरबायदिया फैबावा जों बिनि थाखाय एडभान्स हुसियार जानानै थानो नांगौ नाथाय जों नुनो मोनो जे जोंनि बर' इन्टेलेक्सुवेलफ्रा गावजों गाव माने मुं सुलायबाय थानाय हारिनि मोनसे इम्परटेन्ट बाथ्राखौबो बुजिया इम्परटेन्ट इस्युखौबो बुजिया जि समाव खौसे जानांगौ बे समाव खौसे जानो रोङा गावजों गाव मुं सुलायबाय थानाय सोरखौबा बदनाम खालामनानै मोनसे आफाद जानानै गुबुन मोनसे आफादखौ मुं सुनानै बदनाम खालामनानै गाव सुपार हिर' जानो नाजानाय थ' बेफोरबायदि जाम्बा थिंकिंफोरा जोंनि जाथिनि गेजेराव दाबो दं आरोना थ' एसेनोसै लोगोफोर गोबां गोलाव बाथ्रा बुंबाय बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो चेनेलाव गोदानबा अन्नानै बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो हायोब्ला एसे शेयार खालामदो